खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी दिनै फुंबिलि समनिफ्रायनो मोनसे जा भिडिअ बे भिडिअआ गोबां गोसारदों आरो बे भिडिअआनो जाहैबाय हा सेलायनायनि अजद आरो जाथाय बे जाथाया गुबुन जिल्लायाव नङा जोंनि बिटिसिनि सिङाव थानाय उदालगुरि जिल्लानि अरां सहरनि साखाथियावनो नांजाबनानै थानाय 2 नं सयकिया सुब्रियाव आरो सानस्रि महिला समितिनि मोनसे गय गायनाय जोंनि बर' आइजोफोरा गय गायनाय बे गय गायनायखौ गुबुन हारिनि आइजोफोरा बुखुनानै गारहरदों आरो बेखौ लानानै भिडिअ खालामनायनि गेजेरजों बुंदों दि अजद दैखांदों जाय सुबुङा जाय लाइमोना भिडिअ रेकर्ड खालामदों बे रेकर्ड खालामनायाव बुंनाय बायदिब्ला बर'नि हाखौ गुबुन हारिनि सुबुंफोरा सेदों गोलाव बोसोरनिफ्रायनो बे ओनसोलखौ बे 2 नं सयकिया सुब्रिनि जा बर'फोरनि हा बेयाव गोबां हाबाफारि लाबोदों मेल फांसन बायदि बायदि खुंबोदों आरो बेनि उनाव जोबथायाव गय गायदोंमोन आरो बे गय गायनायखौ बुखुनानै गारहरदों आरो गोबां इनसाल्ट खालामनानै एबा लाजि फोनांनानै बाथ्रा बुंदों आरो लाजि फोनांनानै मोसाना दिन्थिनाय बेफोरबो गोसारदों नोंथांमोना जोंनि बे एक्सक्लुसिभ भिजुअलनि गेजेरजों नायलांदों माब्रैहाय पावार दिन्थिनानै गय गायखानाय गोबां गय फुलि गायखानायफोरखौ थालिर गायनायफोरखौ बेबायदि बुखुनानै गारहरदों गोसोबायदि बेफोरबायदि गासैबो आइजोफोरा बेफोरबायदि खालामदों नाथाय बेनि गेजेराव फंसे बाथ्रा बुंदों जाय गय फुलिफोरखौ गय बिफांफोरखौ बुखुदों जों फांसन खुंनो थाखायसो बे गय फुलिफोरखौ बुखुदों नाथाय फांसन खुंनो थाखाय गय फुलि थालिर फुलिफोरखौ बुखुनानै गारहरनानै फांसन जा खुंनाय बे फांसन खुंनाया माबे थासारिनि फांसन खुंनाय जागोन बे मोनसे गिदिर सोंथि आरो गोबाङानो बे समाव दुखु खालामदों जे जों गावनि हायावनो गावनो रैखाथि गैया बेखौ लानानैनो गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों सोंखारिदों आरो बे जाथायनि सायाव ओनसोलनि मेलेमजिबिफोरा ओनसोलनि MCLA MLA फोरा मा राहा लागोन बेखौ फैबाय थानाय समावसो मोनथिगोन दानिया नायलांदो जे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय जा अरां सहरनि साखाथियावनो थानाय 2 नं सयकिया सुब्रिनि जा बर'फोरनि हाखौ गुबुन हारिफोरनि आइजोफ्रा दखल खालामदों होननानै माबायदि अजद दैखांनाय गोसारनाय बेखौ फिन आरोबाव जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नायलांदो Nah, lebar hasar berubah hasil mulai dari mana ini? Bisa थांनाय बोसोर गयखौ गायजोब्बायमोन आरो ना ओमफ्राय नै एबार इसोर गयखौ फुजोबनानै थिंलांदोंमोन ओमफ्राय बे साइनबर्डखौ गारना दोनदोंमोन आरो ना इसोरो दासो गायफिनजोबदो आरो गयखौ फुजोब्बायमोन इसोर इथिं गासैयावबो गय दंजोबोमोन आरो ओमफ्राय बर'नि हाखौनो सेबावलायो नेपाली गायनायखौ मांखौनो फुजोबदों इसोरो बोसोरनै फांसन खुंनायावनो फिनबाय नै फिनना गारबाय नैयावहाय गासै गथ' फुफिनजोबदों इसोरो नै सेख'नो हायोलै आरो ना बिसोरनिया नै फुफिनलायबाय नै गयखौ मारै फुदों इसोर नै लोगोफोर गारहरजोबदों आरो ना इदिनो गासै गयखौ बिसोरो बिदिनो फुजोबदों मारै फुजोबदों नै अंगनबादिनि कर्मि बियो बायदेयाव नै अंगनबादियाव मावो आरो ना इयो नै
नै मादि फुजोबदो लोगोफोर नाय नाय लोगोफोर मादि फुजोबदो नै बर'नि हा बियो 2 बोसोर माबा फांसन खुंनायावनो बिसोरो हाखौ लानो सेबाय आरोना नै फुजोबफिनबाय नै Sudah, sudah lah. Kau baru final ini surga. Nih, nih, behani budeng kayar nalu besar nih. তুমি কি কেমন আছে Registration dah kan aisyah. Kamera. Sudah aisyah nih. কিবা এটা আলোচনা করি আমি Final ini ber. Zona ya kayar nabu. এই কিটা কেমন খালি মিস করে Aisyah direct pun nih, direct kado. No, no, no. কেউ দিলে সরকারের দোকান তোমার দোকান আছে কি কয় কেউ উঠে দেখতে দাম তো প্রায় কেউ আছে Bisa apa lagi hadiah kayak saya? আমি রুয়ানি করি থোয়া পানি তুই উঠে পানি পাবো কি হ্যাঁ কি উঠে দেখতে আছে